Hello logoफोर वेलकाम बाय सिला सालाम बय मोजां आं मोजाङैनो दङ ओमफ्राय दायो जोङो माबा थांनाय दाना सिलांसोआव आंना माबा सेलफि स्टिनानै थाबबाय जि सिन्था जाबाय आं थाबाखै नामा ओमफ्राय आंसो फैनायदो ओमफ्राय नायलांबाय था लोगोफोर आं भिडिअखौ मोजां लाबोसै लामायाव बिदिनो हाखु दाखु नेहाया बिराद हाखु दाखु खालामो खिनो बोस्लाबाब्रा आंखौ खिनो बोस्लाबा ओंखाम जानो हास्लाबा नायलांबाय था लोगोफोर देखायलांगोन आं एसे जि गोबाव जाबाय आरोना सिलांसो थाङैया गारियाव मेवाखै नायलाय मना फैसाखौ जाना हरलाय नायलाय जासै जा जाना हरदों नै आं आवगायावसो गाखोबावो आरोना फार्लासा ड्राइभार रायलाय आंना बिमाया मना दार्लिं फैदो गाखोनानै हारसिं गाखोनानै साला दा माबायदि मोनदों गाखोनानै आं मोजां मोनदों आरोना नै बे लास्ट सालाय आं बयलार बेदर नागिरबा दैबान बयलार बेदर मोनाखै जोङो हांनाय जायो र' नायलांनि ओमफ्राय नै जों बे डिसपिटेल लाखादों दखाना एसे गिदिर मोनो दखान मेरला मोनो लाखि बावदों आं सेलफि स्टेन्ड माबा लाबोनि खर' गला जादों दायो जोङो बे बयलारा लाखाजोब्बाय आरोना सावनानै गोथाव जाहैनोसै आं भिडिअ लानो मबाइल माबागोन बावदों आङो सेलफि स्टेन्ड थैथासिनो लाय मा लाखो बावदां खोनायासै मा थावबाय सिनाव जाबाय tak mami लाखाजोब्बाय जोंहा ओमफ्राय बिमाया आंनानै oh my god जोंनो ओरैनो फ्रि हरदों आरोना हालदै बानलु जि मोजां खालिबोला जिउलाव जाथोंलै जोंना बानलुखौ ओरैनो हरदोंब्रा मुना बानलुखौ जोंनो ओरैनो फ्रि हरदोंब्रा सिमास अनखायो आरो दखानावसो फैबाय थायोलै आङो जोंखौ जेरावखि थाङा हेल्प मोनखायो जोंखौ अनथावथाव नुखायो नालाय दे गिदिर
moments later. Finally जों गारि मोनफैबाय आरोना बार'सो बक्स दामदो सोलायदों गारिखौ दोनदो बे गारि जों इजों थांखायोथ' इजों थाङालै इजों थाङोथ' आंहा जादों इजा थांगोन इजा फै इजा फै दाहाय लोगोफोर जों मोनफैबाय आरोना बेदर सावजानोसैमोन बेदर माने आं फैबाय थायो नालाय बेनिखायनो भिडिअ बारा मोजां लायासां आरो ओरैबायदि गोजौ मोना फै सैमाया हां लाजोब्बाय जानो हाला आङो इमान गोजौ आरो जोङो साथामल'सोमोन दे ओमफ्राय नै बिसोरखौ लोगो मोनबाय जोंखौ बोरै लोगो मोनखो नोंसोरो जों साथामल'सो फैदोंमोन माने खाथि खाथि नालाय गामि खाथि खाथि बै दै खाथियाव सावजाहैगोन बै दै खाथियाव बेदरा सुवाबा सुवा गारहर नामा बेदर सुनो थाङो बेदर Saya be, jangan ada makan. Mana kamu nak kamu nak? Rumah kamu celai. Siapa kalah? Hang lai je lah ber. Bau cicak hang lah. Pan cicak kali je. Teruslah. Mana oi? Ini kamu berada apa tu itu? तुझे कितना चाहने लगे तेरे साथ हो जाएंगे खत्म तुझे कितना चाहने लगे
Mungkin tuh itu kan menu. Betul soalnya ada kak, betul udah ini kasih kita. Aku sudah mau habis sih kali. Lagi nih, jalan jalan. Ayo. Ayo. Ini ada enggak? Ini hanya jalan dulu. Jadi, itu, jalan dulu. Kamu coba. Bisa kita sini. Bungeran dong. Mau lama mencari dana. Hari mun jangan stop. Oh, sungna biar fure. Ada. Kamu ada. Mana? Mana black? Ini ya, mana? Oh, jualan nama itu lah, betul nama. Hajar, mama nggak karena. Alah, aku Masa, Baba. Mama. Nggak tuan ke sama kita. Tapi dah, aduh, hajau hulai. Orang tu macam kang bahang gitu. Bro, kau punya jompan sedang dang. Betul kan ada siang. Kau nak siapa tu? Tunggu di sana. Nak nak. Ah, hati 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 hati. Kau tu. Nak. Boleh pergi dulu. Kau salah pandai. Allah kasih. Kau dah boleh. Dah ya. Kau boleh. Ada hasil. Apa tu? Ini apa? Kau dengar. Kau dah dengar je. Nak nak mana nak? Mana? Dia baik. Apa dah? Mau. Dalam nak pergi. प्यार करने वाले हैं temen nih dia nang lawan slick fish ketang sini pura ketang sini tengah bay jangan apa coba kan lagi saya ini coba aduh tidak ada tahu nasi gendam ya itu kaya deh ada mulai dulu sih Bentar deh. Jalan. Sanggup berapa dalam guys? Sanggup. Ibu terapa mana ke? Para mana? Benar. Jeng mana bular beda eunai dan namanya sauna kan eunai deh. Serba jana suanarna bular kempai dah itu eukinai dengarna. Mana tahu apa tu ikulan nalai. Baik itu isi bere. Ang mau selfie stin bau bulan berat jalan jawai. Orang jawab sih. Selfie stin bau bulan jitu nabe. Mual dunia mana mama ni. Wajar ni. Nah le. Jengku sobu sudah naik deh. Cingwa jengku sobu sudah naik. Muna, jeng sobu sudah naik. Sejana yang jeng makas kabar nampak. Sini si eunai sini. Itu eunai sini. Makan dah. Macam ni ada. Gelap lah. Gone. Apa tu?
उखुन्दैमोन आमसिन बियो लाइटा रासमिके लाइटा दे आं गिना फैगोन दे माबा थिखोलाय बेखौ थिखोलाय नोङो नांला जोंसिगोन दे आया बे उखुन्दैमोन आमसिन हा फान नाङा नोंहो ओरैनो फट नाङा
लोगोफोर दायो जोङो न'आव थांबाय थानोसै आरोना आं माने भिडिअ लाबाय थाखायो नालाय बेनिखायनो आं दिनै बारा मोजां